जों दा उरलि बारखं रंजालि बैसागु हारिमु आफादनि जानानै देग्लाय जिथु जोंहा बैसागु बिदाय फोरबो खुंनो आखायाव लादोंमोन बेखौ दोनथ'नाय जाबाय। उननि समाव जों आसाम सरकारनि बिथोन लानानै मोजांनो खुंलांगोन होनना सानदों। आरो जोंहा दिनैसो मोनदों नालाय निउसखौ जोङो आसामनि मानगोनां जासिम CM सार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारा गावनि टुइटाव होनायखौ नुनानै जोंबो रायलायनानै दिनै गासै जायगायावबो बन्द'खाय जोंबो उरलि बारखं रंजालि बैसागु हारिमु आफादा फांसनखौ दोनथ'नाय जादों आरो जों उननि समाव रायलायनायनि गेजेरजों जों खुंफिनगोन। देग्लाय जोंहा 14थिमोन बे 14थि बैसागु बिदाय फोरबोआव जोंहा गेलेनाय खारनाय बारनाय माखासे आयदाखौ लानानै खुंफुंनो लानाय जादोंमोन। जोंहा आरो टटेल 98-99% खामानिया जाजोबखाबायमोन। बेबायदिनो माथो बुंबावनो जोंहा खाफाल गाज्रि। जों नेनानैबाबो जोंनि जाहाथे बर'नि हारिमुखौ जों फालिगोन सम नांगोन जों इयुननि समावबो मोजाङैनो खुंलांबाय थागोन। आरो जाहाथे भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव दावहा सोलिबाय थादों बेयाव जोंहा बहुद दुखु दं। जे पाकिस्ताना इनाय अनागारि खालामदों भारतनि सिगाङाव भारतनि सान्थ्रि हान्जाफोरनि एबा पाब्लिकफोरखौ आरो भारतआबो फिन जाथाय होदों। बे जोंनि थाखाय जोबोद गोग्गाथाव। आरो पाकिस्तानखौ जोंनि भारतआ फुरा धुलिसात खालामना होनांगौ आरो पाकिस्ताननि इनाय अनागारिखौ जोङो नायबाय थानो हाया। बेनिखायनो जोंनि इण्डियाननि गासैबो सान्थ्रि हान्जा एबा फायखि हान्जाफोरनि थाखाय एबा भारत सरकारनि थाखाय जों मोनसे स्ल'गान होनोसै दे। जय हिन्द जय भारत माता की जय भारत माता की बे समाव जोंहा फैबाय थानाय बोसोराव जेरैबायदि जों रंजालि बैसागु बिदाय फोरबोखौ खुंबाय थादोंमोन बे समावनो देग्लायबो जोंहा खुंगा 16थि रंजालि बैसागु बिदाय फोरबोखौ जोङो 31 बैसाग एबा लास्ट खालाराव जोङो खुंनो थाखाय लाहार फाहार खालामदोंमोन। बे समाव जोंहा भारत सरकार आरो पाकिस्तानजों जेबायदि गिलु बालु दावहा जागासिनो बे समाव जोंहा आसाम सरकार जाबायदि एलार्ट फोसावदों। मानो होनबा गोबां ओनसोलावनो जों आसाम सरकारा नैबे फैबाय थानाय समाव जाबायदि रंजानाय फोरबो बे रंजानाय फोरबोआव जों बिथांमोना बन्द' खालामदों बा फांसनफोरखौ खुंनो होआखै। बे हिसाबैनो जोंहा दिनै रंजालि बैसागु बन्द' खालामनाय हिसाबै जोंहा उरलि बारखं रंजालि बैसागु हारिमु आफादखौबो जों देग्लाय खुंनो लानायसेयावबो जों दिनै खुंनो हानाय नंला होननानै आसा खालामदों। मानो होनबा जोङो आसाम सरकार जाबायदि समाव बिथोन होनायखौ जों मानिनांगोन आरो लोगोसे जोंहा आसाम सरकारा जा समाव जोंखौ नैबे फांसनखौ खुंनो हानायखौ जोंहा बिथांमोना फोसावफिनो अब्ला जों खुंफिनगोन होननानै जों आसा खालामदों। माबायदि प्रिपेयार जाखो? जोंहाथ' ओरैनो 98-99%आ जोंहा प्रिपेयार जाखाबाय। मानो होनोबा जोंहा फारसेथिं सिंगारफोरखौ अलरेडि जोंहा बुकिं खालामखानाय जाबायमोन। फारसेथिं साउन्डखौबो जोङो फारसेथिं एडभान्स हरनायजों लोगोसे बुकिं जाखाजोब्बायमोन। आरो लोगोसे गासै जोंहा गेलेनाय बिथिंखौ लानानै जोंहा बेयाव गेलेमु आरो लोगोसे गासै गेलेनायनि माबाखौ लानानै जोंहा दिनै बान्थाफोरखौबो जों गासै लाखाजोबनाय जाबायमोन। बे हिसाबै जोंहा 99% जोंहा साक्सेस जाखाना दंमोन आरो दा बे हिसाबै जों आसाम सरकारनि बिथोन बायदि जों मानिनांगोन। बिथांमोननि बारगा जों मावनो हाया। बेनिखायनो जोङो दिनै आसाम सरकारनि खोथाखौ मानिनानै जोङो नैबे हारिमु हान्जा बा हारिमु बिदाय फोरबोखौ जोङो दिनै उननि समाव जों खुंगोन होननानै फोसावनाय जादों। मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि जेडि रडजों नांजाबनाय गोजोनपुरी रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय सेन्ट्रेल भारत सेवाक समाजजों गनायथि होजानाय आइ आफा BM भकेशनेल इनस्टिट्यूटआव 2025 आरो 26 मायथाइनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। HS आरो HSLC उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे भकेशनेलाव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन। गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जाबाय BSS डिप्ल'मा इन मेडिकेल रेकर्ड साइन्स, BSS डिप्ल'मा इन EEG एन्ड EMG टेक्न'ल'जी, BSS डिप्ल'मा इन क्रिटिकल केयार मेनेजमेन्ट, BSS डिप्ल'मा इन हस्पिटल वेस्ट मेनेजमेन्ट, BSS डिप्ल'मा इन हस्पिटल इन्फेक्शन कंट्रोल एन्ड प्रिभेन्शन, BSS डिप्ल'मा इन फर्स्ट एड एन्ड पेशेन्ट केयार,
BSS Diploma in Physical Assistant, BSS Diploma in ECG Technician, BSS Diploma in Hospital Administration, BSS Diploma in Hospital Sterilization Technician Assistant, Certificate in Dietitian, Certificate in Old Age Care, Certificate Hospital Housekeeping, Lab Assistant, Pharmacy Assistant, Certificate in Emergency Medical Service, Certificate in Pulmonary Function Test एबा PFT Technician, Certificate in Awareness of HIV/AIDS, Certificate in Anti-Malaria Training आरो लोगोसे Office Management Courses, Computer Courses आरो Communicative and Soft Skill Educationनि कर्सफोरखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS एबा भारत सेवाक समाजजों गनायथि होजानाय डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दं। जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दङब्ला आइ आफा BM भकेशनेल इनस्टिट्यूटनि नैबे मबाइल नाम्बार 9395899391 एबा 8135971844 बे मबाइल नाम्बारनि गेजेरजों थोंजों सुलाद लाहरनो हागोन।